बहुद नाजाबाय बेनि गेजेरावबो दाबो नुयो जोङो दा लास्ट उफाय हिसाबै जों मोनसे हाबाफारि आखायाव लानो नागिरदों बे जाहैबाय बिसोरो बबे जायगायाव माने बेबादि गारिखौ सालायो बे जायगायाव जोङो डिपार्टमेन्टनि मानसि माने बेहाय थागोन दा ओमफ्राय थानानै बेफोर गारिनि नाम्बारखौ नट खालामगोन आरो इभेन खायफा ओरैबादि थायो जे नाम्बारानो थाया गारिनि नाम्बारबो गैया नाम्बार प्लेटबो गैया माबा मार्कारबो मा होनो बे माबायाबो गैया कभारबो गैया ग्लासबो गैया खालि साखाल' माने लांदां लांसि थानाय नुयो थ' बेफोरबायदिखौबाबो जोङो खाथि खालायाव सम्भब बबे गामिनि बे गथ'आ नाम्बार मोनबाथ' नाम्बारखौ जों नट खालामबाय नाम्बार मोनाब्ला बे गारिया बबेनिफ्राय सोलियो बेखौ जोङो फुरा डिटेल्सखौ लानानै जोंनि जिथु सरकारि जिथु माबा जोंनि जिहेतु थाखानाय जोंहा डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटि दं बेनि दारै ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट पुलिस प्रसासन आरो जिल्ला बेंगिरि ज' जानानै जोङो बै एड्रेसखौ नागिरनानै बिनि न'आव जों नुजाहैगोन ओमफ्राय नुजाहैनानै बिनि बिमा बिफानि खाथियावनो जोङो बेखौ बुजायनो नाजागोन आरो बेयावबो जुदि बुजियाब्ला बेखौ जोङो पुलिसनि दारै माने बेखौ मारै हायो बेखौ जों बिथांमोनखौबो आरो खावलायबावगोन माने जोंना थांखिया थाहैगोन मा बैफोरबादि माने साफ्रेनानै लामायाव माने बार बादि बिरनानै गारि सालायनानै गावजों लोगोसे मालायखौबो माने आफोदाव खोलैनो नागिरग्रा बै गथ'फोरखौ जों मारै जोङो हमथानो हायो आरो जों नुनो मोनो बेफोरबादि बांसिन जिथु जाब्रबथायाव थैनाय जे जाब्रबथाय थैनाया more than 70% बे मटर साइकेलनि जाब्रबथायावनो माने मानसिया थैयो आरो बेफोरबादि एकदम साखोनानै गारि सालायनानै एक्सिडेन्ट जानाय जों बहुद नुयो आरो बेबादि एक्सिडेन्ट जानायाथ' फ्राय बासियानो 100 जननि गेजेराव साफा सानैल' बासियो दा एखमबा जों नुनो मोनो एकदम ओरैबादि मोनसे जों प्रब्लेमाव गोलैबावो जोङो चेकिंआव जेब्ला बिसोरखौ हमथानो नाजायो बिसोरो एकदम खाथिजोंनो बांसिनसो फेख्रायनो ओंखारलाङो बिसोरखौ जों हमथानोनो हाया आरो जोंखौ बारलांबाथाय खिथु उनथिं नाहरनानै मिनिनानै थांबावो बेफोरबायदि मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे थासारि आरो बेफोरबायदि मानसिया जेब्ला आरो जों बयबो मिथिगौ दानि समाजा खिन्थु बेफोरबायदि साफ्रेनानै साखोनानै गारि सालायग्राखौ रावबो मोजां गोसोजों नाया मोजां नोजोरजों नाया आरोखि बिसोरखौ जिथु उन्दै गथ' हिसाबै अननाय जिखिनि होनांगौ बेखौ माने होनो बायो आरो जों ओरैबायदि नुदों जे बेफोरबायदि साफ्रेनानै बहायबा जुदि एक्सिडेन्ट जायोब्ला गोलैबायोब्ला पाब्लिकफ्रा बिसोरखौ बोखांनो नागारि बिसोरनि सायावबो एकदम माने बुग्लिफिननायसो जों नुयो बेबायदि रिपर्ट जों मोनदों दा बे बेलायाव आङो हान्थामेला बिफाननि जानानै गासैबो माने पाब्लिक बिथांमोनखौ रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों बेफोरबायदि मालाबाफोर मेगनाव एक्सिडेन्ट जायोब्ला माने थैनो नागिरदोंब्ला एकदम थाब माने मेडिकेलाव हरग्रोनांगौ उनाव मा जागोन बे गोग्लैनानै दङब्ला जिखुनु बेल' नङा जिखुनु जाब्रबथाय जानायखौ जोङो जोंनि मोनसे थांखिया थानांगौ मा बेखौ एकदम मेडिकेलाव फाथायहरग्रोनांगौ माने एक्सिडेन्ट जानानै बे दसे जा माने टाइम मोनो एक्सिडेन्ट जाखांनाय लोगो लोगो जिखिनि टाइम बे टाइमखौ बे मानसिनि थाखाय बे भिक्टिमनि थाखाय गल्डेन आवार होननानै बुंनाय जायो बे टाइमखौ वेस्ट खालामनो नाङा बेखौ वेस्ट खालामब्ला माने बेखिनि टाइमाव जुदि बेखौ ट्रिटमेन्ट होनाय जायोमोनब्ला बे मानसिया हयथ' थांनो हागौमोन बेबायदि मोनसे अफिसियेल जिथु स्टाडि बे स्टाडिनिफ्राय मोनसे माबा फैदों आरोखि जोंनाव मिथिसार होनाय मोनसे फैदों आरोखि दा बे हिसाबै थेवबो नैबे साखोनायनि खोथाखौ बुंनो थांनायाव मोनसे खोथाया मा जाहैबाय हाजार हक पाब्लिकनि सेन्टिमेन्टआ बे साखोनायखौ हमथानांगौ बेखौ बयबो लुबैयो दा एखमबा बेफोरबायदि मानसिया एक्सिडेन्ट जायोब्ला आरो आं मोनसे खोथाखौ एसे रेसपन्सिबोल बिफाननि सासे बिबानगिरि महरै आरो सासे रेसपन्सिबोल मानसि हिसाबै बिसोरखौ बादा होनायाव जुदि एखमबा मानियाब्ला
आंथ' बिसोरखौ एखमबा एफा एनै नारजेनद्राय खालामबाबो गाज्रि मोननाय नङा माने बिसोरखौ माने एकदम थैजासे दा खालामथों खिन्थु एक्सिडेन्ट खालामोब्ला बिसोर बेबायदि एकदम मुगै सुगै बेफोरबायदि खामानि मावनानै जुदि बिसोर बेसेबांबा मोजां मोनसे थासारियाव मोजां गोसो लानानै खामानि लानानै लामा लामा थांनाय सासे मोजां मानसिखौबो जुदि खिथुनिफ्राय बिसोर सौख्लायनानै थांनो नागिरनाय बेबायदि मोनसे जुदि बिसोरो थासारि खालामनो नागिरदोंब्ला बेफोरबायदि मानसिया जुदि बहाबा जाब्रबथाय जादोंब्ला एफा एनै बिसोरखौ दुग्रुसो होनांगौ एसे साफ्रि सुफ्रिस खालामनांगौ बिसोरखौ बुजिहोनांगौ आरोखि खिन्थु ओरैबादि जानो नाङा दे बिसोरखौ बे खालामनाय समाव बिसोरहा बिराद गिदिर खहा जाबाय माने थैलायलायनाय बेखौ दा खालाम बिसोरखौ बुजिहोनो नाजानांगौ फंफा फंनै सोबानांगौ बिसोरखौ जुदि खोथायाव मानियाब्ला खिन्थु बिदि खालाम थांनायाव माने बे एकदम बिराद गाज्रि दा खालामथों बेखौ आं बुङो दा मोनसेल' खावलायनाय आरो मिजिं जे जोंनि क'क्राझार जिल्लायाव नैबे 2024 सननि 2025 सननि रुजुनायाव नैबे 2026 सनाव जाहाथे नैबे जिथु जोंनि हाबाफारि बे हाबाफारिनि दारै जोङो सारा क'क्राझार जिल्लानि खना खनला मेसेज हरनायनि उनावहाय जाहाथे बयबो गावबो सासे रोंगौथि गोनां मानसि हिसाबै खामानिजों देखायथों जोंना बहुद मानसिया नुयो माने रोंनायनि उनावहायबो माने खुब माने रोङि बादि जों सोर मिथिया जे मटर साइकेल सालायब्ला हेलमेट गाननाङा होननानै सोरबा सानो नामा गाननांगौ जे बे खोथाखौ बयबो मिथिगौ बांद्राय स्पिडआव गारि सालायबा जाब्रबथाय जायो बेखौबो जों बयबो मिथिगौ जुमाय लोंनानै गारि सालायबा कन्ट्रलाव थाया जोंबो बेखौ मिथिगौ दा बेखौ मिथिनायनि उनावबो माने जों माने बे गोरोन्थिखौ खालामबाय थायो जाहाथे बेखौ खालामा बै खालामा होननाय जिथु खालामनाङा होननाय जिथु बाथ्रा जिथु सोदोब बेखौ एकदम माने साफ्रोमबोनिबो गोसोआव जों सोनो जों नाजादों